Don't forget to like, comment, and Pani okay. God. nanti rasa baik. Hello guys, welcome back to my channel. Nontonmanko ani channel awहाय खनसेबाव फिन बरायहर फिननाय थाबाय. So guys, नोंथांमोना आंनि बाइकनि एंगल माने बाइकनि लुकखौ बेलेग नुलायबायना माने नैखौ दहाय माने आङो भिडिअ माने लगायनो होनना थाङाखैमोन आरो ओमफ्राय माने लोगोजों थांफादोंमोन लोगोनिया मोनसे खामानि दंमोन बेयाव थांफादोंमोन ओमफ्राय नैखौ आङो दखानाव नुनानै लगायना लाना फैबाय आरोना माने आङो इखौबो टिउआव लगायगोन सानदोंमोन ओमफ्राय इयाव नुबाय नालाय बेवहायनो लगायखाबाय आरो गाइस. So guys, जों दिनै माने मावजि पार्कआव थांनायदो आरोना मावजि पार्कआव माने बोटिं फेसिलिटि लाबोदोनो माने गोदान नावफोर लाबोदोनो पेडेल बोटिं ओमफ्राय जों इखौनो ट्राय नायनानै थांनायदो आरोना फैसा लायो नामा मिथिया आरो दा ना फ्रियावसो होगासिनो मिथिया माबायदि जों दा थांबा मिथिसिगोन आरोना गाइस. जों दा नै बेलगुरि सकनिफ्राय लेफ्टथिं थांसै माने निकासि रड ओमफ्राय नै राइट साइडथिं थांबाथाय मुसलपुर ओरै बरमा मोनहैसिगोन आरोना जों दा नै लेफ्ट साइडथिं फैबाय. So guys, नैनो आरोना हाबग्राया नै सिदा थांबाथाय निकासि मोनो ओमफ्राय नैथिं हाबबाथाय इखौ मोनो आरोना नैयाव माबा लिरनाय दं गोबां नाबारि लिरनाय दं नैयाव गेटआव बिथिं हाबबानो मोनो आंना लोगोफोरा थाबबाय नैखौ लायनोसै दसे. So guys, नै जों दा ओरै गेटनिफ्राय सिङाव हाबबोबाय ओमफ्राय थांगासिनो आरोना सिदा आं मोनसे भिडिअआव देखायखादोंमोन लामाखौ बिदिनो थांगोन होननानै ओमफ्राय थेवबो नायबावदो जायफोर नायाखै गोदानफोर नायदो बिसोरो नायबावदो लामाखौ माबायदि माथिं थाङो. ओइथिं हाजो बरिया नुजायोमोनलै दिनै बोथोरा बोरैबा जाबायना हाजो नुजाबाय एन्जार हिजार मोनफैबा दिनै आरो बोरैबा फुदला फुदला गुंले गुंले जाबाय ओंखायनो. So guys, नोंथांमोना जुदि फैबाथाय गेटनिफ्राय एकदमबारे सिद्दानो फैबाय थाखा आरोना बेलेग लामा दानखारा ओमफ्राय ओइयाव मोनसे साइन बर्ड होनाय दं बेथिं हाबबानो जाबाय. So guys, नै दा जों ओरै हाबलांग्रा लामाखौ मोनबाय नै बेवहाय साइन बर्डआव लिरनाय दंखायो ओमफ्राय जों ओरै हाबबाय आरोना गाइस बेथिं लामायाव अफरदिं जासिगोन. ओइनो आरोना गाइस दै नुहुरनायानो दासो बानायबाय दं माने कनस्ट्राक्सन आन्डार कनस्ट्राक्सनाव दं दाबो जाजोबाखै खामानिया बनायगासिनो बरियानो जाजोब्बाय खिन्थु बरिया हिट जागोन खिन्थु. नै आंनि उनाव नोंथांमोना जायगाखौ नुखादो माबायदि ओमफ्राय नैयाव एन्ट्रि फिस लानांगो बेसे लायो नोंथांमोना दा लाखांनानै खोन्थागोन. गाइस नै इयाव गेट पास 10 थाखा लायो नोंथांमोना लाबानो फैबानो नै लामायावनो मोनखागोन दे डाइरेक्ट इयाव लाबानो जाबाय. गाइस नोंथांमोना नै नायना ला बेसे ब्लां ब्लां गुवार बया हिटखा आरोना नै भिउआबो बरिया हिट फैदो ओमफ्राय नोंथांमोना नैयाव बोटिं खालामनो हागोन बोटिंआ 200 लायनो गाइस जोङो दा खालामगोन दसे उनाव गिदिंग्रोनि जायगाखौ. So guys, थाबायना गिदिंनो सानदोंमोन आरोना इखौ पुरानो ओमफ्राय आं माने थाना थाला गाखोनोसै एबानो माने बिदिनो नावदोनो गिदिंसै पुरा ओरै. So guys, जों नोंथांमोननो दिनै नावनिफ्राय शट देखायगोन पुरा हिटनि. नै गाइस नैयावनो गाखोगोन आरोना जोङो बरियानो ओइखौ गिदिंजोबनोसै बरियानो नै गस्लाया गाननो. गाइस नै आं गस्ला लाइफ जेकेट गानना लानि ओमफ्राय पुरा गिदिंसै दा.
I am ready. Yes. Chaliye. Chaliye surkate. So guys, नै गाखोबायानो बोरायानो दे दे गोसो इजे आङो जागोन दे दैयाव जागोन दे हमथादो गाखो नों खिबाय इयो हारसिंनो जों खानदो खमन ना Oh my god. First time. Wow. गाखो पानी मैं पानी हो गई ये माने सीधा बाजू जेनेबा दंना दा सीधा खालामनो हागोन लेफ्ट राइट माने Wow. Guys, kontrol जायाखै दे खिन्थु उल्टा खारगासिनो मोनसे साइडखिल' खारगासिनो सिदा खाराखै नामानो Guys, नै बोरै नांदो देंखो Moza भाई moza. Guys, नै नायनो हागोन नै बरियानो नै जों बरिया थांगासिनो पानी बरिया हिनांदो गाइस नै ओइथिं सानसेटनि भिउ सानसेटनि भिउ नै गाइस नोंथांमोना ओइथिं सानसेटनि भिउ नुगोन माबोरै नांदो डेन्जारैनो So guys, नै उल्टा सालायगासिनो बेक गियारबो दंलायो नांखाबाय थायो खिन्थु बेक गियारा मैं पानी हो गई मैं पानी नोंसोर खानिया सलायग्रा मानसि नङालै नोंसोरो ड्राइभार जानो हानाय नङा बेफोरबायदि ओरैबायदि हिट बाप पानी हो गया ओइ ना हमनो ना मासे ओइ नों दा गोरिया ओंखारबा मा खालामगोन इयाव एद्रा उल्टा उल्टि होगासिनो ओरैबायदि ra फिदिंनि आंसो ना केप्टेना Handleman, pedalman बेलेग जोंनिया नामानो गिदिङाखै बेलेगफोरनि बरिया हिटनि खारो जोंनिया मा सिदा खारा मेंग्रा खारबाय जायो जोंनिया गिथाखै दा फिदिंना लाफिनदो जदलै पानी हो गया जों दा गाइस पेडाल मारिगासिनो पेडाल रोंहांबाय दासो नों उल्टाना केप 2 लाख केप क्लाप la going guys Mozani live dasu roongbai yo Willy the seller of the India Willy aku nama Willy hunnu Willy gitu Willy dia lekon jena dene Willy pun aku nama drift Nei tapi drift das tambah sida Oh my goodness beri men kedine experience kan mana past time pedal boarding Dancer guys ini bakal berendam lana fai जुदि सलायनो रोङाबा लाना फैना नोंथांमोनाथ' दा सोरबा हिनजावफोरदो फैनो गोसो जाखादो बेहाय ओमफ्राय नोंथांमोना फैनो हागोन ओइ मावजि पार्कआव थांनिथ' होननानै बोरायानो फैनो हागोन गाइस नै भिउखौ नाया मानो इफोरबायदि भिउ नाजारा नै जा गाइस जों बेसे गोजान फायखो नै गाइस जोंनिया दलं सिंखि हाबलायगोन दा जोङो बोरायानो नङा गाइस बे 50 टाइमाबो गाइस नोंथांमोना जुदि बे एक्सपिरियेन्सखौ लानो लुगैदोंबा बे जायगाया मुसलपुराव दं आरोना गाइस नोंथांमोना फैनो हागोन बोरायानो बट गंसेयाव 200 रुपिस लायो आरोना गाइस
नोंथांमोना आरो जुदि गोबाव टाइम एक्सपिरियेन्स फैसा दंबा बुजा फैसा हो आरो थाबाय था आरो बेसे गोबाव थानो बेलासियाव बया हिट जायो गाइस नोंथांमोना हायोबा बेलासियाव फै शिलं थागौमानि मोनामोन जोङो शिलं इन मुसलपुर या माजों मिथिङो दा मोनदोंना मोनाखै नोंथांमोना कमेन्टआव बुंहर नायनानैनो आरोना नोंथांमोना जुदि खाथिनिफ्राय फैथार डेन्जार हिट गाइस गाबोननो फै गाबोननो फोटो पानी पानी हो गया नै दाउफोरबो बिरलायो गाला जाजोबबाय गाइस लन्डन ब्रिज इज फलिं डाउन गाइस नै जोङो न' सिंखि हाबांदो दा हाबनो हागोन ना हाया र' आंसो सेलरमेना सिदा खालामना लाग्रो नै बाराबा फिदिंगोन बा लाखायदो गाइस नोंथांमोना जुदि बेरायनोबा थाबाय थाबायबो बेरायनो हायो गाइस नै इफोरखि ओरै फख्रिनि मथारि जिं जिं थाबायनो हायो आरो ना ओमफ्राय आं भटिं खालामनानै खिन्थु हिट मोनदो बरिया हिट नै जों इखि हाबनायदो ओमफ्राय जोंनो सिंखि हाबगोन गाइस न' सिंखि आन्डारग्राउन्ड खर'आ नांथागोन दे खर'आ नांथागोन ओइयाव आखाइखौलै इनो पस्टाव इनो नाख्लेंना हो बारा जाबाय हमथा गाइस लन्डन ब्रिज इज फलिं डाउन बाट भेरि डेन्जारियास हाबफैबाय जों दा नै गाइस बारा थांबाय इयाव थुलाय हमथालाय ओरै सिदा खालाम इयाव सायाव हमना सिदा खालाम Oh my god नै टेरा जाबाय Yahoo! We are come out! Let's go, Yahoo! Dasabai. Guys, first time जानो हागौ थेवबो डेन्जार प्र नुवाखै डेन्जार न'नि चिंकिनो हाबबोदो उल्टा ओइनो जिंकि मोनबायलायबाय गाइस माने नावा ओरैबायदि एकदमबारे सिदा खारथारा दसे खमायनो थाखायबो सिदा खारा दैया उल्टा जादों उल्टा खारबाय थायो नै लामावथारि खाथि मोनलायलांबाय थालिर माबा माबि गायसोदो बिफांफोरा देरबा खिन्थु बरिया जागोन इयो नै गाइस नोंथांमोना नै नायनो हागोन बेफोरबायदि इमान खाथियावनो इमान साफा जायगा दं नोंथांमोना मानो फैया फैनांगौ बारा मिथियाखै नैखौ दासो गोदान लाबदो आरो ना गाइस नैखौ पेडाल बर्डखौ दासो गोदान लाबदो नोंथांमोना फै बरिया हिट नांदो आं गोसोखौ सान्थि मोनदो आं फैया होनदोंमोन दे इसोरखौ आं फैया होनदोंमोन इसोरखौ बया खें दिंना लाबदो आरो ना नोंसोरो आंखौ दा खें दिंना लाबनायनि थाखाय थेंक इउ आं इमान मोजां एक्सपिरियेन्स मोनबाय दिनै लाइफआव आं पेडेल बटिं खालामफेराखैमोन जिबनाव नै पामनि योगा होबाय ओमफ्राय काटनि योगा होबाय खिन्थु इदि निजा सलायदो दिनै फार्स्ट टाइम डेन्जार माने ओ माय गड एक्सपिरियेन्स मा होनो एकदम फाखा गैया दिनै मा होनो आरोना बया हिट नोंथांमोना फै थाब फै गाखोबै एक्सपिरियेन्स लाफै डेन्जार हिट गाइस टाइमखौ आधा घन्टाल' होयो आरोना ओमफ्राय जोंनिया टाइमा बारलायलांबायसो खोमा आधा घन्टा जों माने फिदिंनो रोङाखै उल्टा गिदिंबाय थादों नावानो जोंनिया ओमफ्राय जों दा थांफिनदो आरोना एबार जिं थांदो आरो माने बायसेन्स माबाबाबो उल्टा जाबाबो एकदमबारे हायाव थुथाना थांगोन जोङो दिनै
थांगासिनो पुरानो हिट नोंथांमोना सिगां खिनाय आंखौ नायबाय थाना सिगां खिनाय नै गाइस जेसिबि की खुदाई गाइस नै नोंथांमोना जायगाखौ नायना ला बरियानो मेंलायलांबाय गाइस दाबो जिंखौनो मोनैला बया गागासिनो नोंथांमोना नायनो हागोन नै बया पेडेल मारिगासिनो खाराबो खारा देनजार मेंग्लिजोब्बाय गाबाबो खारा टप गियार होबाबो खारलानो ना मानो ओइ बारा गाबा खारासो खोमालै ग्रोब ग्रोब गाबासो खारो बारा स्पिड गाबा खारा नांथायो गाइस ओमफ्राय नैयाव अमा फार्म बानायगोननो ओमफ्राय नैयाव बयलार फार्म ओमफ्राय हांसोफोरबो दं आरो ना गाइसयाव डेन्जार हिट आरो ना जायगाखौ बरिया हिट बानायदो आरो नै आन्डार कनस्ट्राक्सनाव दंबावोसो दा मायबा मायबि बानायबावगोन ओमफ्राय जाजोबाथ' पुरा हिट जाखागोन गाइस नोंथांमोना फैबानो जाबाय खनसे एक्सपिरियेन्स लाफै माबायदि मोनो जायगाखौ जों खिन्थु बया हिट नांबाय आरो फैबावगोन खिन्थु आं अहायाखै दिनै अहायाखै आं फैबावगोन खिन्थु आं फैबावथारगोन ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आङो स' नोंथांमोना फैथार जायगाया मुसलपुराव दं नोंथांमोना फैबानो जाबाय स' दिननि थाखाय टाटा बाय बाय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ जै बर' हारिनि दैनिफ्राय टाटा बाय बाय मोनदों नोंथांमोना नायनो हागोन पुरा पाबजि गेलेगासिनो नै सार पुरा पाबजि गासिनो नै नोंथांमोना लकेलानो जायो नोंथांमोना सिनायखायो मुसलपुरनि होनबा रकेटआ फार्स्टआव फैखायो नालाय दा पाबजि गेलेनायदो दा नै आरो इयाव अमा फार्मा जना पाबजि गेलेगासिनो नै मा जागोन ने दानि अमा फार्म होननायखाय अमा फार्म होबाय थ' गाइस नोंथांमोना नायनो हागोन माने इयाव जु खालामगोन आरो ना माने एसे हाइयाव थांबाय आरो ना एबार डाइनासरबो नुगोन नोंथांमोना इयाव आर्टिफिसियेल